ada जों मनासे खालामसिगोनानो सिनि बिलो जालायना दं गैया guys बिदानि बिल्डिंआव गाखोनो फैदों आं गारै भुटाना जों नुखायो स्रां स्रांनो नै दा स्रां स्रां जाबाय आरोना बरियानो नै नै आनैमोन मादैमोन खोथिया फुगासिनो नै खोथिया माखाया एखेबारे इजा दै दं आरो माने जोंनिखै दै गैया डेन्जार सिनिखै नै बिलो जालायना दं गैया एखेबारे ना साना मोनजायो जाहैदों बेयाव बिलो जाना दं सिनिखै जोंनिखै ओमफ्राय दैयानो गैया नै इयाव दंबावसो मैगं खानि गाइस मैथा खावनो फैदों जों बेयाव मैथा खावनो बिजौ खाब्रा बिदिनो मैगं खाहांदों जोंहा सिनायाखै जों मिथियाखै माने मैगंखौ बोरै खायो मैथाखौ बिजौ बिजौ खेबस'नो लाङो नोंसोर मा दं नायनि एसे आं मैथा मैगं लांफैदों आरोना जानो नाफोरजों खान्थाल बेगरफोरजों जानो मैथा लांफैदों दा मामालानियाव आरामनो मादै फोनायखौ नैबा मामोन थाइबेंफोरसोमोन खोमा नैबे डाटा आंथ' जाया इखो नैबा मा भिन्दि खोमालै आदा जों मनासे खालामसिगोनानो खानो रोंबाय आरोना दहाय रोङाखैमोन दा रोंबाय खानो नै मनासे जासिगोन गोसो गोथारै खानायफ्रा लांबाय गारि फैदों बेखिनि आरो माने बोरमाया जाजोबदो जाहैदों मार दंमोननो बोरमाया जादों होनो मादैया खोन्थादों माने र' ओरै नायथारसां बेरा गैयामोननो सिगाङाव बे दासो मुस्रि सोंदों आरो ओमफ्राय निखियाबोथ' दं ओमफ्राय लेस्राबो गायदोंमोननो लेस्रा ओमफ्राय गैला बोरमाया जाजोब्बाय जाहैदों ओंखायनो दा नैबे मैथायाल' निरुजों एसे थांना दं बेखौनो जों दा जानो लांसाबसै आरो खागासिनो एसे नायना लाबानो जाबाय सोरबाफोर रोङाबा जोंना आदानाव सोंहरनो हागोन एसे नै गाइसमोन दा न'आव मोनफैबाय आरो मामालानिफ्राय नै दाना फैबाय बे जाबाय जेन्थ'खा ओमफ्राय नियाव दं खांख्राइ मानैसो ओमफ्राय नै मैथा जानोसै माने खांख्राइखौ मैथा जागोन आरो न'आव मोनफैबाय दिनैनि आगा मागा भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय